नै नाम्बार थांनोबा थां गावबागाव बिफानियाव आंनाव जायगा गैया बेबायदि एफा गोबाव दा थाफैहाय आं जाहोनो हाया लोंहोनो हाया आं हारसिं जानाय लोंनायावनो बेसेबां खस्थ' खामायनांगौ आहा खामानिफोरखौबानो मोननो थांला जागारनाय गैयै जागारनाय नोंखौ फिसिग्रोनांगौ आंखौ नाङा होननानै गारनानै थांखाबाय नोमफाया आरो मानो आंजों थिनहरदों बियो आंजों मानो थिनहरदों बियो नोंबो थां बिफा रायबा बिफाजों लोगो लाफाग्राया दाना मानो आंजों हादाव थाफैदों हो लाजि गैयै बिफा अनग्राबा मानो आंनाव थिनहरखो बेलाय हो मानो अनजायाखै मानो थिनहरखो आंनावलाय मानसि मोजां नङैनावलाय नोंस्रा मोजांजों था थांहाय आंनाव जायगा गैया जागारनाय गैयै जागारनाय फिसिगारथारा आं नोंहा नोमफा मोजांजों थाहै आफायासो थिनहरदों दा आंलाय फैनो नागिरखायाखैमोन आरो आंहालाय आं हारसिं खामाय रोंखाबाय आंनिखौसो जागोन ना आङो नोंनिखौ जागोन नामा हजोंबो आफाखौ आंसो नायखायोमोन गासिबो संख्रि फानलु नांगौ मुवाखौनो आंसो बायजोबखायोमोन बारिनि मैगं थाइगंनि अनगा आफाया बारा नांस' खालामोन हजों थानानै फैसाखौ आं बांसिन खामायबाय नालाय खाथि खालानि मानसिफ्रा आंखौ मेगन साबाय ओंखायनो आफाया साननैसो थायोथ' होननायखायसो फैदों आङो हाब मा खामानि रोङो नोंलाय मा मावदों मा खामानि मावनो रोंगौ मा बिजनेस मावदों मा साख्रि मावो हर फैसाफोर दंबा आंनो खामायनो रोङो नालाय माथो ओरैसो जागार जागार दंफैयो नोंलाय बिदि खिथाला जोबजायो गावनि खामायनायखौ बिदि खिथानानै लानायावनोथ' मेगन साजानाया बारा जाबाय ओंखायनो आं फैदों नङाबालाय फैखायामोन ना आंबो नोंनि रायराय नोंनि जौ लोंनायखौसो नायनो थोखायो फैबाबो ओंखायनो फैया होननानै थाखायो आङो आफा थिनहरनायखायसो फैखादां दाबो माबा गावनि फिसाखौनो मालाय बायदि सै सै खालामलाबायबाय गोबावजों खनसे फैनायखौनो मालायबा गोबाव जाबाय नुवाखै होननानै अनसिगौमोन माबा होखारबायसो थाबाय रायबायसो थाबाय ए दासो बिमा सिनायदों दासो बिमानो महर नायनो लुगैदों गोदो सिनायाखै गोदो मोनथियाखै बिमाखौ गारनानै थांनो हालायलायनाय नोङो गोदोलाय आं मा मिथिगौमोन आफाजों नोंजोंबा मा जालायखो लेंबाय नालाय लांबाय नालाय थांबाय आंलाय माथो होननो रोंनांगौ दाथ' आं देरनानै बुजिनानै फैदोंना बुजियामोनबा जौसो लोंबाय थायो बियो थाङा आं माया आं होनगौमोन आफा थिनहरनायाव बिदि फैनानै नोंजों बिदि रायज्लायफैनाय नङामोन ना जाम्बि बायदि रायज्लायलाबाय थायो बियो आयै ओमफ्राय माथो गामियाबो सोलायजोबथारबाय आगोल थांबा बिदिनो नङामोन सोङै सोङैसो फैबाय आङो मानसिफोरनाव ए गोदोनि बायदि थाबाय थायो नोंलाय गोदो उन्दैसो नङामोन दा मानो देरना फैखो थांजेनबा माथो मैदेर फिसा बादि मोन दालाय माथो गराय फिसा बादिसो जाना फैबाय ना नोमफाया ओंखामखौ जाहोनो हाया जाहोनो हाखाला बेखायनो मानसिया माने फिसा हामनानैसो फैगारबाय बिदि फैसा थाखा खामायनायखायनोथ' मानसिफोरनि नोजोर नांनानै हामदों मानो मोनजाया जानांगौ जाखायासो आङो बारा जाया जागोन नों बायदिया गोदोलाय माथो जि जायोमोन बिमानिबो थोआ बिफानि थोआ सोलाजोबोमोन जायाफ्रामा नंखाय बाखाय खोथा दा बुंथारहाय नोंहाथ' खालि जायाफ्रा मा जानला मोनला होननायानोसै फैजेननायनिफ्रायनो बिदिनो होनगासिनोसै नोंजों रायज्लायबाय थानाय माने खर' गुदुंसो खालामनायहाय एसे बेरायहैनोसैसो आङो थांखा सिबाजानि बिफायाबो फैगोनसो दां थिनहरग्रोबाय बेखायनो सम्पथिफोरखौनो फाननानै जाजोब्बाय दां ओंखायनो फिसाबो फैखागोन फिसाजोखौ थिनहरग्रोबाय बियो मिथिखाथारो आं बिसोरनि खायदाफोरखौ जायगा गैया आंखौनो नाङा होननानै खारथारनानै आंखौनो मानो नागिरफिनदों नोंसोरलाय आंनो नाङा दा फैखाथारथों बेलावथाया आयौ थुमफ्रुफ्रु हायथुथु सोर सिख्ला बेलाय आयौ सोर सिख्लामार बेलाय सिख्लाया साइसथारमोनलै र' आयंनाव सोंहैना आयंनि एसे जाथिफोर जाबाय बायोबा एसे रायज्लायनानै माबा माबि खालामनांसिगोनलै आयं औ आं खामानि दं औ आयं फै जिराय फै औ आयं जिराय आयं हाब आयं दासान्दि बोरै दं खबर सबर बिदिनोसै आयं मा दंबावो आंहालाय हारसिं मानसि ना आयं हारसिं नङाबा सोरथो दंबावो आंहालाय
औलै आयं आंबो नोंखौ बोरैबा उसुबिदाबो मोनलायलाङो होजों डिउटियाव थाबाबो सानबाय थायो आङो आयंआबो बोरै दं होननानै गोदो लेखा फरायाबा जोंखौ बुग्रा होसोग्रा लेखा फरायनो थिनग्राया नोंनो थारमोन आयं बिसिबां जोंखौ जोथोन लायोमोन ज' थालायग्रा ज' बैसागु मागिलायग्रा ज' लोंलायग्रामोन नालाय आयं नङा होमबा हा देग्लाय बैसागु मोनजासिगोन ना औ नोंबो मोनजासिगोन आयं बैसागु जानोनो फैखादों हाब आयं आंलाय साख्रि मोननायखाय बावबायसो सानदोंमोन बिमायंखौ गामिफोरखौ माथो बावथ्राखैलाय आयंआलाय गामिनि माबाफ्रानो गुनफ्रानो दंजोबो नोंनाव मालाय जायगायाव थाहैदोंबाबो दे आयं बिदिनो जानांगौ गामिफोरखौ बेबायदि बावनानै थांनाङा मालाय जायगायाव थाहैबाबो मोजां जादों आयं बेबायदिनो गामिफ्राव सम मोनबा टाइम मोनबा फैनांगौ औ आयं आं बावनो हायालै आयं गामिनि बोराय बुरि आरो आंनि लोगोफोरखौबो आं साख्रियाव थांबाबो गोसोखांबाय थायो आरो आङो बुजिनो रोङि मानसिफोर बायदि इसिबां एटिटिउड फाल्थु देखायाखै नुवाखै नोङो गाननाय जोमनाया गोदोनि जाबादि गानलाग्रा हुदा दङ दा बेबायदियानो आंनिया आयं बेनो मोजांहाय आयं माथो सोलायला सोलायलि दंबाव ना बांद्राय औ आयं बैसागु बोथोराव होनबा ज' मोनजासिगोन नङा ज' होनबा मोनजासिगोन आयं ओरैबायदि रंजानांगौ जाबायहाय आं औ जाथारबाय ओमफ्राय आयं दानिसो नोंस्रानि न'निफ्राय ओंखारलांनाय सिख्लाया सोरमोन बेलाय बे गिदिराव लोगो मोनदों आङो हो बे थांनाया औ आयं बेलाय आंनि फिसाजोसोमोन दा गोदो नोंजों फुख्रियाव दुगैलायग्राया उन्दैयाव गोदो फुख्रियाव सानसे दुगैनायनि होसोजानाया बावबाय आयं बेनो आंनि फिसाजो गोदो बिफाजों थांना थाहैनाया हाब इसिबां गिदिर देरबाय बियो आयं देरा जाबाय नोंनो हनै एफा गिदिर देरना साख्रि मोनलायलायबायबा आयौ लोदो लोदोमोन ना गोदो मैदेर फिसा बायदिमोन औ दा गैला हामबाय बेखायनो सिनायाखै नोङो बेनो बिफाजों खाना दंफैयो दा मा जादोंथाय मिथिया आङो ना बिफाफ्रा जाहोनो हालाथाय खारनासो दंफैयो गाफैयाखै लाजिखोना गिखो हाब आयं मानसियाबो माथो हामनायजों लोगोसे साइसनि जालांथारदोंलाय हेद आयं बबाव थांनो नागिरदों दालाय बेलाय मानसियालाय मिथिया आङो एसे रायजादों बेखायनो गामि नायलायनो माबानो होननानै थांदों होद होमबा आयं थाथ'लै आं एसे रायलायहैनो बेरायहैफानो दे उन्दैनि लोगोखाय बावनो हाथारखाय बेहाबो बिराद मोजां मोनथारो सिरख'लायनाय लोगोमोन नालाय गोदो उन्दैयाव बेस्रा गथ'आ साख्रि मोनबाबो मालाय बायदि नंथाराहाय आयंआ बेबायदिसो जानांगौ दा जौ फाग्लिबाबो बिमायंखौ नायफैनायखौनो गारा मोजां मोनथारो आंहा बिदिखौ हाय अ हेलौ ओमफ्राय खबर सबर बोरै दङ मोजाङैनो दङ अ नंगौ नामा बिराद गोबावसैमोन ना नोंखौ लोगो मोनैया इसिबां गोबाव बहा थाङामोन नोंसोरलाय अबाव दंहैयोमोन माने नों सोर आरो आंखौ मानो बिदि सोंखो नोङो आइया नों आंखौ सिनायासै गोदो जों सानैजों दैखराव माबायाव फुख्रियाव दुगैलायबा नोंसिनि आयंआ दालाय जोंखौ दालाय गन लाना होसोआखैमोन नोंनि लोगोआ आंनो उन्दैनि बेस्ट फ्रेन्डआ आदसा मोनसोम फाग्ला एथ' गिदिर देरबाय नोङो महरानो सोलायजोब्बाय आगोलावलाय माथो नायजाथारामोन सोलायजोब्बाय मोनसोम मारखादा आइयौ मानसियाबो जि हेन्डसाम जाबाय ओमफ्राय मेथाइ लाबोदों सोरनो बेखौ आंनो जानोसैहां आंनोबालाय गोजोननाय थाबाय दे लाबोनायनि थाखाय गोदोनि सर'आनो दाबो खाराखै माथो मानसि फाग्लि मानसिलै जाथोंलै एसे फुंफिनथों बियो आयु
जि गोदै माथो मासि गोदै मा नाम बे थालिरना नामखौ आं बारा मिथियालै नोंसिनि न'नि न'नि नङा दखाननिफ्रायसो लाबोदों आं दहाय नों खिबु फैफादों आयंनाव सोंबायना बेयावसो नोंखौ मिथिदों नों जोंनि न'आव थांखांबावबाय आयु दालाय नोंसिनि गेटआव लोगो मोनलायनाया आरो नों बुखालायबो लाबोबावदों औ बेथ' नोंनि उन्दैनि फेभारेट मेथाइ ना नों बेखौबो गोसोआव दङ माथो आयु आंथ' नोंखौ महरखौनो गोसोआव गैलामोन मानो गोसोआव गैया जानो जों सानैनि उन्दैयाव गेलेनाय रंजानाय गासिबो आंनि गोसोआव दंजोबो जों सानैनि बै समाव ओरै फिउ बेरायनाय आयंजों होसो जानाय मानाय हाब्रुआव गेलेनाय दैमायाव बारजुमनाय स' बेफोरखौ आं गासिबो गोसोआव दंजोबो आं माब्लाबाबो बावा खिन्थु मोनसेल' बाथ्रा नोंनि महरखौ आं बावबायमोन दै आंबो बावबायमोन ओमफ्राय नों दा मा खालामो ना लावखार थाबाय सोरनावबा लावखार नङा माबा खामान्दोसोलै हा खामान्द' बे गावग्राया नों साख्रि मोनबाय होमबा औ मोनबाय आयु नों साख्रि मोनबावबायसो फाग्ला नों साख्रि मोनबाय स्रेम मोनलायदों ओमफ्राय नोंहालाय दासान्दि अबाव थायो मा मावो मिस्ट्रेसफोरसो मावो नामा माथो नायनाय साइसआवलाय ससमा गानलायनाय बेलाय मेगना मबाइल नायबाय थानानै गाज्रि जानायानोलाय आं जेबो मिस्ट्रिस मावा आफाजोंसो थाहैबाय आं ओमफ्राय एसे बिजनेस मावो आरो रावनोबो खोन्थाजाया आंनि बिजनेसा हाब आंथ' नोंखि स्पेसियेल लोगोब्रा आंनो खिथादो मा बिजनेस बेलाय आंनिफ्राय बांसिन खामायनाय बिजनेसबा आंबो नोंजों जयेन जाफानोसै हानाय नङादां नों नांथ'ला नों आंनि बिजनेसखौ खोनाबा मारैबा सालाजोबगोनदां मालाबा फैसानिबो प्रब्लेम जायो ओमफ्राय दा नोंहाथ' साख्रि मोनबाय माब्लाबा फैसा बिथ'बा हरथ'नांगोनहाय आंनो ओमफ्राय गोसोनाय दंना गैया गोसोनाय लाथ'वाखै गोसोनाय गैया दाबो लाथ'वाखै आरो नोंहालाय आंनाबो गैया लानो बायो आं थ'हेमा खनसे सोंबावला ओमफ्राय नोंनालाय आइया खिथाखाबाय आंनाबो गैया लागौ सानो आङो फसायनायखौनो मोना बेखायनो लायालासिनो दंथ'यो आं दा रावबो गैया आंना आं हारसिं दङ ओमफ्राय नोंहालाय मानो साख्रि गोनाङानो ड्रेसखौबो गोजाम गानखो आगोलनि बायदिनो देलायाबो महराल'सो सिगांनिफ्राय एसे सोलायबाय गाननाय जोमनायाबो बेनो बेथार माथो दाबो दै आङो बेफोरबायदि गाननाय जोमनायजों इसिबां माने इन्टारेस्ट गैया बायो आं जा ओंखामसो उखैनाय मोनबाय आं थांसै दे ओमफ्राय आं बे थालिरखौ लांसै दे गाबोन समफोर मोजां रायलायबावनोसै औ दे थादो दे होमबा औ आयौ फाग्लिया मा साइसनि बेलाय दिनैसो लोगो मोनजेनदों आरो बेबो उन्दैनिफ्राय बेसेबांबा गोबावनि उनाव आरो रायलायनायाबो गोदो उन्दैयाव माबायदि खरेंरें दाबो बेखेयानो सोलायमाराखैलै बे मानसिया आरो गोदो उन्दैयावथ' जानायाव आयौ आंनि बाहागाबो थोआमोन आंनि जाखोन्दा मानि जायोमोन जि जायोमोन बेदरफोरखौथ' हाराया आंनि खुगा सिंनिखौनो आंनि खुगानिफ्राय बहनलायनानै जायोमोन बियो दाबो बेनो दङ सोलायाखै थैस नै बेखौ लाङासैलै फाग्लिया लोंजा आयै नायलाय मा जाला बुद्रु जेराव मेराव उन्दुलाबायखो दे आयै मा जाफैबाय थायो मालाय उन्दुनायावलाय मा नोंफायाखो मा जानांगौ माथो जानला मोनला उन्दुदलानानै थाखो ओमफ्राय खुगाफ्रानो मोजां नंथारा जौ फाग्लिखायनो मानो एफा गोदो उन्दुनायखौ फोजाफैनांगौ नोंहालाय फाग्लि हा मानोथो फैफिनखो बहा थाङामोन एफा गोबाव बेरायहैनानै आनै फैलाय सानबायमोन न'आव थांबायसो सानबायमोन आं बिफाजों मोजां मोनलायबायमोन आं गोसोखौ फैसिनबावबायसो आयै नों मा गावनि फिसाजोखौनो सैबायदि जानला मोनला गोरा होनबाय थाय एसेबो अननाय गैया साननैसो थानो होननानै फैखानायालाय मा नांनानै दानो थांलाबायनांगौ जाखो नोंना खुगायानो जानला मोनला जासिनलांथारबाय दे आयै बेबायदि नासयनाङाहाय आयै गावनि फिसाखौनो मालायनि फिसा बायदि गावनो जोनोम होनानै सोरबा मालायनि फिसा बायदि खालामद्रायथारो नोंना
एसेबो अननाय गैयै आंखौ बिदि खालामबालाय नोंसोर आंखौ जोनोमखौनो होननाङामोन ना आंहा सोरबा माहाजोनाव जोनोम जाहैगौमोन नोमफा जाख्लाबा खोन्थाखादों बिदि माहाजोनाव जोनोम जागोन होननानै खर' गाज्रिनि फिसा जाख्लाब फिसा बिदि माहाजोनाव जोनोम जानो होनबानो मोननो होमबालाय गासिबो माथो माहाजोनावनो जोनोम जाजोबगौमोन गोरिबफोरनाव सासेबो फिसायानो थानाय नङामोन माथो होनबालाय गोसोबायदि जानाय मोनबालाय होद आयै नोंनाबो गोसोआनो गोलेर गोसोसोहाय ओमफ्राय आयै बे मोनसे मासिबां हेन्डसाम जाखो दे साख्रिबो मोनबावबाय होनदों नामा जि साइज जाबोगासिनो मानसियानो गोदो उन्दैयाव बेबायदि नङामोन मानसियानो खान्दारासोमोन गन्थंआबो ओमफ्राय दा मोजां नुलायबावबायसो मानसिखौ जा हिर' जाखाबायना आयै आगोलाव बिदि नंथारामोन मानसिया साख्रि मोननायजों जाबजों देलाय रोंनायखाय हेन्डसाम जाबाय खोमा हायो नों बेजों हायो मालाय बेहा साख्रि मोनबाय नोंहा मा बहा बोरो नोंहा साख्रियालाय नोंहा साख्रि दंजायो लाजिगि होनबाथाय खालि बिदि लासिं सिंल' खालामो आंबो मावो होनखाबाय मावो बिजनेस मावो सिं सिं माबा जेबो बुजिनो नागिरा ओमफ्राय माबा मालायजों रुजुलाबायो हायोबा नोङो बेजों रायथिनो सेस्था खालामना माथो आंना डाइरेक्टसो होनगारलायबायहाय आयु लाजिनो रोंला बे गथ'आ बिफायानो मोजां गोग्गो गियान होनो रोङाखिसै मोनो नोङो मालाय बे साख्रि आवलाखौ जानला मोनला मा मावनो नोंलाय लासिंसिंलाय बिमाखौ जासिनो थिनबावोसो लासिंसिं लाजि रोङि फिसाया बिफानि लानाया बिफायानो बिदिखौसो फोरोंखादोंना बेखौ लाजियाबो बिदिसो फोरोङो नामा नोमफाया बिदिसो मोना जायो आयै हजोंहाय गासिबो सेंग्राफोरानो आंनि फाग्लाजोब गामियावहाय आरो आं दाख्लिसो गारनायाथ' डक्टर फरायगासिनो बाव फरायनाय जोबनाय लोगो लोगोनो डक्टर जाखागोन बियो बेलाय आरो खामान्ड'सो मेल्ला कन्डाक्टारफ्राबा मोजां मोनोमोन आंसो बायो ओंखायनो आं लायाखै होनबाबो एसे बेखौ मेगन खेबदोंमोन आं आयै उन्दैनिफ्रायनो ज' गेलेबोनायबो ना मोजां गाज्रि गासिबो मिथिजोबो नालाय आरो गामिनिनोखा आं जानला मोनला सेंग्राफोरजों रायज्लायनो बायो माने बेखौहाय उन्दैनिफ्रायनो नुनाय जाबायना आरो साख्रिबो दंखायो हिसाबैसो गोसोआ एसे बोरैबा जादों बेखौनो नोंहा जानला मोनला होननो नागिरो नोंहासो बिजामादै मोजां मोनगोन साख्रियाल मोनगोन ओइ गथ' बारा खुगा दाजा थां ओंखाम संहैदो नोंहा सङाखै आं आयु दाबो ओंखाम सङाखै आरो नोङो आंखौसो लामा नायबाय थाबाय मा जानो होनसै नोंलाय नोंखौ सङै जाहोनांगौ आहा फिसाया सोर आंना नों उन्दुफिनसैसो आं आइदे अबे साइडजों थादों बेलाय बे साइडजोंनो फैबाय थाखायो बियो बेयावनो बे फेभरेट जायगा होननानै बुंबाय थाखायोमोन बेजों फैखादों बे हौवा बे नागिरखागोन आं बेखौ सोर फाग्लाखौ लोगो हमलायखो बियो गुरजिजि मोखां लानानै एथ' हौवा गोसोथोनो हायोना बियो मोजांखौल' नागिरबावग्रा गवा बियो सोबाग्लिखागोन आं अबे जायगायाव थांखो बेलाय रागासो सिगांथ' बेरायफैबा बे जायगाखौनो फेभरेट होनबाय थायोमोन बियो बेखौ नागारा आङो न'खरबा नागिरनानैबाबो लांखागोन आं बेखौ दिनै ओंखामाबो सेवखोना माखोथाय माबा मोनामनायसो मोनलाजोब्बाय आङो आथिं दजोबसिगोन दसे जिरायाबा हाबावबाय थ'बो खारलायबावा गामियाबो अयथासार असाइसखा है अबाय थांखो बेलाय इसिबां जोंनि अनलायनायखौ मानो बेबादि खालामखो बियो आयै ओंखामाबो गोलैबावबायसो जानानैसो दलर उन्दुगारदोलै ओइ सरला फाग्लि जाखोना माखोब्रा नोंलाय आंखौ थैनो हंगार आयै गोदाव सोराव मा देखायदों हंगार मानो हमफैदों नों आंखौ थैनो हो आंखौ फोथायाना नोङो आंखौ बेलेगजों लायो होनबाय थायो हंगार आंखौ थैनो हो रागाखौनो गिदिर थैसै आङो ओरैनोसो होनदोंलै आङो नोंहालाय माथो वाइथिं जालाबाय थायो मालाय हौवाफोरजों मानो रायलायबाय थायो नोङो ओंखायसो एसे होनदोंमोन ना आङो बेखौनो दाय जालायबाय नोंहा हामालै आयौ जि गोथौ हौवा लोगोफोरजों रायलायमोना दाख्लैल'सो खेनसे रायलायदों दा आङो बेयो सोंगोजोंसो
हंगार आयौ बे सोमखोरजों रायलायबावबाय नोङो बे सोमखोरा मानसि मोजां नङाथ' साथाम साब्रै हिनजावजों गारलायबाय बियो गोसोथोर फाननानै खनसेथ' गामियावनो बरनाम जाखांबावबायसो बेजोंसो मानो रायलायबावखोब्रा नोंलाय बेरासो बिदि जानोमोन लानाय नोंखौ थगायदों नामा र'गासो बेजोंसो रायलायबावदों थोद ओमफ्राय आं गोसो लायदों नामा बेजों आंहालाय लोगो हिसाबैसो लायदों दा बेजों मा माखौ सन्देह खालामबाय थानो मोजां मोनो नोंलाय आइ सोर बे सोमखोरजोंसो रायलायदों नोङो बेजों रायलायदों होननानै मोनथिबा नोंखौ हमथायामोन आं होथेबा थैथारदोलै नोङो बारजोंदो आं नायनो सुखुलालै जाय मानसिया बे सोमखोरजों रायलायो बे मालाबाबो मानसि मोजां नंखाया नोंबो जुदि बेजों रायलायोबा नोंबो मानसि मोजां नंखाया आं रागासो हांनानै ओइ थैदोलै नोङो थैदो हंगार थैखादा आं थैया ओइ थैखा आं थैया थै आं थैया माथो बेलाय मानो बिदि नोंलाय हौवाखौनो मोनाखै मानो थैलाबायनांगौ आंहालाय हौवा नांगौ नोंनो हौवा नांगौबा बेबादि सानै साथाम मानसिजों वाइथिं जायो नामा सोमखोर बादि मानसिजों रायलायग्रा मानसि नोङो बहाबासो लांखांबावबाय नामा बेलाय सोमखोरजों रायलायग्रा नोङो आं थानायाव सोरजोंबा रायलायदोंना नोङो ला नाय नोङो लानानै नों गवा मोनथिबाय दा खारलांबावदोंसोना नों नाथुर आरो नों आंखौ गारनानै खारनो नोङो बहा खारनो नोङो नोंखौ ओंखाम थफ्ला लानानैबाबो नागिरगोन आङो सरला आंनि अननायखौ बुजिमारासैना नोङो आंखौ हालाय हाबाय खालामलांबाय आरो नोङो बेबादि सरला नों माबायदि अन्थाइ बिखा मानसिब्रा अफाय दं बियो गाव फन हमेखाय न'आव थांबाय आङो आं बायदि अनग्रा हौवा बहाथो मोननांगौ बियो फन हमाबा न'आव थांलायलायग्रा मालायजोंसो रायलायजागौमोन दस्रा बादिजोंबा न'आव थांनायानो दाय जाबावो बेफोरबायदि हिनजाव माबायदि गोसो बे आयौ थोस बेफोरबादिखि जायोलै खमसे खमथ' एसे एनै बुजिनांगौब्रा आंनि गोसोखौबो फैसाखौबो हरफिना हरफिना मानसियाबो गोमाबावबाय दा सरला ओइ थाथ'दोलाय आइ गाबोन लोंफैसैलाय ना हौवा गैयै संसारा हारसिं आंनि जिबना दावसोराव जानानैनो थानांसिगोन आं हालाय हाफाय जानानै थैनांसिगोन आं बैसागु आंनि बे संसारा हौवा गैजारोङैया खाफालावबा मालाना फैदोंमोन आंलाय आयु रावबो गैया बे जिउआव आंनि बे संसारालाय हनै बै बिफाङाव गाखोलायनानै बिसिबां बाज्रुम बाज्रुम दुगैयोमोन जोंना बे फख्रियाव ना औ सोलायबायथ' आगोलाव एसे गिदिरमोन दा फिसा जाबाय हनै बैजों बोरै सोलायजोब्बाय आरो खनसे मिजिङा बेयाव गब्रलायनायखौ नों गोसोआव दंना गैला गोसोआव दं औ नों बोखांनाया नोंखौ मानोबा दख'ना गाननायजों लोगोसे ससमा गाननायजों बिराद समायना नुसोगारबायलै थोद नोंगौ सेंग्राफ्रा आंखौ बयबो बिदिनो बुङो नंगौना नङाथाय ओमफ्राय प्रप'ज खालामनायाबो खालामो बुहुत मानसियानो नाथाय आं इन्ट्रेस्ट गैया नंगौ नामा औ अब्लाथ' नोंनि गोसोआ जोबोद गोराना औ जेब्लासिम आङो आंनि फसायनाय बायदि हौवा मोना अब्लासिम आं मोजां मोनलायाबो आरो आं हाबाबो जाथ'वा नंगौना औ ओइ मोनसोम नोङो आंखौ हेफाजाब होनो हागोन नामा दे बुंलाय नाजागोन आं आंनो फैसासो एसे नांथ'गौमोन बेसेबां 30,000 मानोबा गोनां जादोंमोन आरो आइनोबो होनांगौमोन
आइया एसे गावनि देहाखौ नायजानो होनना बुंदोंमोन। आंहाबोथ' दासान्दि प्रब्लेम जानानै दं अब्लाबो नाजागोन दे आङो हेल्प खालामनो। नों जुदि हरनो हायोबा आं नोंनो जोबोर रोजा रोजा साबायखर होगोन। दे जागोन दे इसिबां मानि बेफोरबायदि साबायखरखौ नांलाया जाहाथे जोंनि लोगोआ अराय समनि थाखाय गोमालांलायाबानो जाबाय। गोमाया जोंनि लोगोनि सोमोन्दोआ माब्लाबाबो गोमानाय नंखाया आरो सिगाङाव जा गोमादोंमोन बेबो आइ आफानि थाखायसो गोजान जादोंमोन ना जोङो। दा जोंहा लोगो जाफिननाय लिरनाय दं नालाय ओंखायनो लोगो मोनलायफिनबाय। बिदिब्ला थांनोसै नामा? थौ थांसै होमबा। थांदो आंहा बोरै थांसै। दे हाय बाय बाय नमस्कार हाय फाग्ला मा खिनाय थां माथां बेक होननाय ब्रे आंखौ लांफाबानो जायोना आंखौ लांफाबानो जायोना नुबा मा बेल' होननाय ब्रे माबायदि मानसि लोगो मोनाब्रा आंलाय मैदेरा लांजागोनसो Hey babu, what is problem? प्रब्लेमसो नुबावबाय दा बेहाबो मा प्रब्लेम बेलाय मा गामि बेलाय मा गामिनि नामालाय Gami? This is my Gami? Your गामि My Gami is Baukuni, Elisi. हा इलायसो जायालै लोंनाया मानो लोगो मोनफैब्रा आंखौलाय बुरिया लोंनानैसो रोंखोना एसे लेखा फरायखानाय जाखोब्रा सालायबावसोबो इंलिसाबो ओइ बुरि थांदोलै थांदो आंहा टेनसन दङ आहाबो जादों बेहा लोंनानै मा जादों मा प्रब्लेम Tell me now. Tell me सो होनबावबाय आं खोन्थाबावनांगौ आरो नोंनो आं खोन्थाबा बोरै मोनथिनांगौ जाखो गोथांलायबाय आंहासो ओइ जाम्बा गथ' This is my village. नों प्रब्लेमखौ खोन्थाबा आं गासैबो सल्भ खालामगोन नङा माथो दा बुरि खना खनला आं गासिबो मिथिजोबो बताओ क्या प्रॉब्लम है हमको सब मालूम है मालुमा माथो नोंलाय अबे गोरों जाबायदों जाम्बा खोन्थानानै लायाबा बोरै सल्भ मा होनखोब्रा बुरि आं रोङालै ओंखाम लाबोखादों आंहा ओंखाम जाया आङो ओंखाम उखैयाखै आङो मालूम नहीं क्या मालूम नहीं हमको सब कुछ मालूम है हमको बताओ नों मिथिबासो नोंजों सालालाय बुरै टट' मोनबा गाखोलाबायसिगौमोनलां थाबायनो बाथारबाय आङो ये बुड़बक है ना तुम इसलिए नहीं बता रहा है हमको मालूम है ना हमको बताने से सब कुछ क्लियर होता चंबा बुड़बक गोलो तो अबे माबा खोमसिमलाव फैजोबखोब्रा बाबायसोलां गारिबो गंसेबो फैखाया गिलायलांबायसोलां आयौ गय बागानाबो देन्जार गोजाखा ओरै सिगुन बागानाबो सोरनिथाय आयौ बैथ' देन्जार मोनखागोन जा गिदिर जाखाबाय सरला नोंनि अन्थाइ बिखाखौ हो हनै मालाय दाउफ्रासो जरा बाव बोरैबा मोनलाजोबखायो बेफोरखौ नुबा नायलाय फाग्ला बोरखिना गोनांसो लोगो मोनलायबाय आरो मा मोनफैखो बेयाव आंखि बेजों नुजाजागोन थाखोमायाबो जानाय नंला आङो जै आंखौ लोगो मोनबाथाय हगारखाथारनाय नङा बे दिनै थाखोमानोसै आं देन्जार गुवार सिगुन बागाना फाग्ला माहाजोनथारदां ओरै लाजोबबाथ' 20,000सो आया 2 लाखसो मोनखागोनदां मासाव आया बोसोराव आयौ माबा लेमन बागान जोबबाव सिं
दासो गामि मोनफैदों बिफां लाइफां नायखोलाबायनानैनो दासो गामि मोननायखौ थाल मोनबावबाय आङो फाग्लासो जागोनलै एबारसो लांदां गोसोखौ स्रां मोनलायलायखाबाय आङो ओइ आया सोर नेवलायबासो खारसुला लांखो बिथिं अफाय थांनो नागिरदों बेलाय ना आंखौसो नागिरफैदों नामा मानसियाथ' मारै जालांसिनथारगो बियो एथ' आथा खिथा हाबाबनो आयु मा जातनि मानसि खिथु थांनानै नायफैयाबा जानाय नङाहाय बे मानसिखौ खर' गाज्रिखौ मेंनाय मोनला जोब्बायला ओंखामबो उखैनाया हामला आयौ एसेयावनो नुसैसोमोन खर' थिग नङादां मानसिया आं ओंखाम जाग्रोनोसैगोनलै बाहायनो सान्दुंबो गैखाला बे फाग्ला थैनो रोङिया आंखौ बे जिउ मोनसेयाव सान्थि दोंनाय नंला गोनदाहाय इसोर माला गोजोन जाबावगोन बियो हाबाब